चिरां जिल्ला काराटे डु एस'सिएशना मैया बेल्ट आरो फोरमान बिलाइ राननानै होदों। चिरां जिल्ला काजलगावनि विवेकानन्द केन्द्र बिद्यालया फरायसालियाव मैया काराटे डु एस'सिएशना थांनाय 25 नबेम्बराव ग्रेडिं टेस्ट लादोंमोन। बेखौ लोब्बा लाखिनानैनो दिनै सोलोंसाफोरनो गासै गाबनि रोंगौथिनि बेल्ट आरो फोरमान बिलाइखौ राननानै होनाय जायो। जोङो चिरां जिल्ला हिसाबै माने थांनाय 20 नबेम्बराव जोङो ग्रेडिं टेस्ट लादोंमोन काराटेनि। दा बेखौनो दिनै जोङो बे ग्रेडिं टेस्टनि रिजाल्टखौ दिनै गथ'फोरनो होनाय जाबाय। व्हाइट बेल्ट, येलो बेल्ट, ग्रीन बेल्ट, अरेन्ज बेल्ट, ब्राउन बेल्ट बिदि दिनै होनाय जाबाय। आरो लोगोसे जोङो बिदिनो रिटेन टेस्टबो लानाय जादोंमोन। रिटेन टेस्टनि बे रिजाल्टखौबो दिनै होनाय जाबाय। दा जोङो अल आसामाव बेबादि रिटेन टेस्ट जाफेरा काराटेआव, होमबाबो जोङो दिनै चिरां जिल्ला हिसाबै जोङो बे जिनिसखौ जोङो थांनाय जुन जुलाइ मासनिफ्राय जोङो स्टार्ट खालामदों रिटेन टेस्ट लानायखौ। जोङो सानदों प्रेक्टिकेल जेरैबायदि प्रेक्टिकेलाव काराटेआ इम्पर्टेन्ट, बेबादिनो थारमाने थियरिखौबो नांगौ। थियरिटिकेलि जुदि नलेज थायाबा स्टुडेन्टफ्रा बुजिनो नागिरा जिनिसफ्रा मा। बे बुस्थुआ जापानिसजोंसो माबानाय जायो नालाय, गथाय लेंगुवेजफोरा जापानिसजों फोरोंनाय जायो। बेनि थाखायनो आं सानो थियरिटिकेलि जुदि नलेज थायोबा गथाय वर्ल्डआव काराटेआ दिनै मा पजिशनाव दं बेखौ हयथ' स्टुडेन्टफ्रा बुजिनो हागोन मोजाङै। आरो बेबादि कर्स लानायबो बिथांमोना हेफाजाब मोनगोन, आं बेखौ सानो आरो। मा थांखि लानानै नोंथांमोननि बे ओनसोलाव बे काराटे माबाखौ बाहाय फोरोंनाय जादों? काराटेआथ' जोङो गोबाव समनिफ्राय सोलिबाय थादों, नाथाय नैबे कभिड-19नि थाखाय गेजेराव अनेक दिन जोङो थाथ'नांदों, प्रेक्टिस खालामनो हायाखै, न'निफ्राय ओंखारनो हाया, जायगानि अभाब। बेनि थाखायनो जोङो थाथ'नांगौ जादों। नाथाय जोङो जै कभिड-19आ एसे रिलेक्स जाबाय, बे समनिफ्राय जोङो स्टार्ट खालामफिनबाय। आरो दा रेगुलार जोङो प्रेक्टिसखौ होबाय थादों गथ'फोरनो। आरो चिरां जिल्ला हिसाबै जोङो स्ट्रं मोनसे पजिशनाव मोजां मोनसे टेलेन्ट गथ'फोरनि गेजेराव दिहुननो थाखाय जोङो बेखौ नाजाबाय थादों। आरो जोङो दा चिरां जिल्ला हिसाबै बल्लामगुरि, ओरै थाइखाजरा, बेंटल, गसाइगामि आरो RCC क्लाब, सातिपुर आरो नैबे दा विवेकानन्द स्कुलाव जोङो बे माबाखौ जोङो ट्रेनिंखौ होगासिनो दं गथ'फोरनो। बे ट्रेनिं होनायनि माबाफोर थांखि दं नामा? ट्रेनिं होनाय थांखियाथ' बेनोसै, मार्शेल आर्ट हिसाबै जोङो गावनि देहानि थाखाय, मेन्टेलि फिटनि थाखाय, बेनि थाखाय नांगौ। आरो लोगोसे सेल्फ डिफेन्स, जेनोखि जोङो जोंनि हिन्जावसाफ्रा गोबां बिदिनो जाथायाव गोग्लैनायखौ जोङो नुनो मोनो। बेनिफ्राय बोरैहाय हिन्जावसाफ्रा गावखौनो सेफ खालामनो, रैखाथि खालामनो हायो, बेखौबो जोङो नोजोर बोनानै बे ट्रेनिंखौ होनाय जायो। आरो गावनि देहानि थाखाय जिहेथु जोङो नांगौ बे जिनिसखौ, देहा मेन्टेलि फिट, फिजिकेलि फिट लाखिनो थाखाय, बेनि थाखाय जोङो बे ट्रेनिंखौ गथ'फोरनो होनाय जायो। काराटे एस'सिएशन बा काराटे सोलोंनाय बेवहाय बे स्पर्ट्सखौहाय सरकारनि मानसिया मोजाङै नायाखै होनना जोङो खोनाबाय थानो मोनो। थारैनो नंगौ नामा? बे खोथाया जेनेबा नङाबो होनजाया। फ्राय जोंनि बिटिआर बा अल आसामावनो फुटबल बा भलिबलखौ बांसिन इम्पर्टेन्ट होनायखौ जों नुनो मोनो। खिन्थु काराटे बा उसु बा बक्सिं बेबादि खेलाफोरखौ बाराद्राय माने इम्पर्टेन्ट होयिखौ जोङो नुनो मोनदों। हयथ' बिनि थाखायनो बे खोथाफोरा ओंखारदों। जोंबो फिल खालामदों जे फुटबलनि सायावल' बांसिन सरकारा थारमाने गभर्नमेन्टआ गुरुत्त' होबाय थादों। खिन्थु नैबे इन्डिभिजुवेल जिथु गेम, उसुआनो हक, बक्सिंआनो हक, काराटेआनो हक, इन्डिभिजुवेल गेमाव थारमाने थाबैनो माने दावखोनो हायो प्लेयारा। जेनेबा जोङो दा डिस्ट्रिक्टआव देरहाबाथाय जोङो स्टेटआव गेलेहोनो होयो, बेनिफ्राय स्टेट देरहाबाथाय जोङो नेसनेलनिफ्राय इन्टारनेसनेल, माने मोनब्रैसोल' स्टेप जोङो बारनांगौ आरोखि इन्टारनेसनेल प्लेयार जानांगौबा।
बे हिसाबै नैबे इन्डिभिजुवेल गेमफ्राबो बहुत इम्पर्टेन्ट आरो दा सरकारा बेयावबो एसे गुरुत्व होनांगौ आं बेखौ सानो आरो मोनसे गोनांथार फोसावनाय बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव एसबिआइ ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा एसडि क्लिनिक दङ फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि डायबेटिसनि थाखाय फाहामथाय सरासनस्रा सावस्रि फाहामथाय बिखा बेरामनि सायाव फाहामथाय नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव एसडि क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला